जय हिन्द। दैदेन खनजिता मैदोम साथामबो गल गल गिदिंगासिनो दङ। अपारेशन सिन्दुराबो दाखालै बावै 7 तारिख फुंनिफ्राय जानानै 10 तारिखआवनो जोबदों। नाथाय बिसोरनि दावहाया दाबो जोबाखै, गल गल गिदिंगासिनो दङ। बिसोरो साथामबो बैसोआव उन्दै, नाथाय जुलि जाजोबनाय। भिडिअखौ जोबजासिम खोनासं, दैदेन आरो मैदोम। दा आङो खनजिताखौ बुंगोन। खनजिता, दाखालै बावै जेब्ला सुरु जादों नोंनि हौवाजों नांलायनाय, नों दैदेनजों लोगो जादों, दैदेननि हिन्जावजों लोगो जादों, नोंसोर लोगो नांनानै नोंनि हौवाखौ रायहरदों। बे भिडिअखौ नुनानै आं एसेबो फसायखायाखै। नंगौ, नोंनि हौवाया बायदिसिना लिरना होनो हागौ, नाथाय नोंसोर बेखौ बुजायनोसो नांगौमोन। खनजिता, गथ' सानै गेब्ला गेब्ला दङ। गथ' सानै दंना गेब्ला गेब्ला? नोंनि गथ' सानैखौ दैदेना फिसिगोन ना मैदोमा फिसिगोन ना दैदेननि हिन्जावआ फिसिगोन? नों मा सानदों? संसार जाबायना? संसार जानायनि उनाव नोंनि हौवाजों नों माबायदि थानांगौ, माबायदि रायलायनांगौ, मानो बुजि मोनाखै? संसारा गिदिर ना ससियेल मिडियायाव एसे एनला रां रुफा मोननाया गिदिर? आं बुजि मोनो नोंसोर गोरिब थाखोनि जोबोर खस्थ' खालामगासिनो दङ। बेनि गेजेरजोंनो नोंसोरो जुलि जानानै गथ'बो गेब्ला गेब्ला दंबयो। नाथाय मानो बुजि मोनाखै जिबनखौ? खनजिता, नोंखौ सोर फिसिगोन? नोङो दैदेनजों लोगो जानानै नोंनि हौवाजों नांलायगोन ना मैदोमजों लोगो जानानै मैदोमजों भिडिअ बानायनानै नोंनि हौवाजों नांलायगोन? माबायदि संसार जागोन? संसारा बेफोरबायदि जागोन? संसार जानायाव नोंखौ सोर फिसिगोन बेखौसो नाय। नोंनि हौवाजों नों माबायदि रायलायनांगौ, नोंनि हौवाया नोंजों माबायदि रायलायनांगौ, नोंसोर सानैजों माबायदि मिलायनांगौ, नोंसोर सानैजों माबायदि गोरोबनांगौ। बे भिडिअ बानायनाया गिदिर जाबाय। सोरजोंबा शर्ट्स बानायनानै, रिल्स बानायनानै, मोसानानै हौवाजों नांलाय खमलाय खालामनोसै। बे मा संसार जागोन? बुजि मोनदोंना मोनाखै आंनि बाथ्राखौ? खनजिता, आं नोंखौ मोजां बुजायदो। नों सिख्ला मानसि, दैदेना जाबाय हौवा, दैदेनाबो हिन्जाव दं। मैदोमा सोरो? मैदोमाबो हिन्जाव दं। अब्ला सम लानानै नोङो दैदेनजों लोगो जानानै, दैदेननि बिसिजों लोगो जानानै हौवाखौ रायोब्ला मा जागोन? बे गथ' सानै गेब्ला गेब्ला दङ, बे गथ' सानैखौ मा खालामगोन? नोंगौ, आं फिसिनो हाया होनना बुङा नोंखौ, नों फिसिनोबो हागोन गथ' सानैखौ खामानि मावनानै। थेवब्लाबो संसार जाबायना, हौवा दंना? हौवा दंना गैया? एसे सानै हयै भिडिअफोरखौ बानाय। गुबुनजों लोगो जानानै गावनि संसारखौ गाज्रि खालामनानै लानाङा। नोंनि हौवाया नोंखौ माबा मोनसे लिरबाय बुंबाय, बेखौ फोजोबनो नाजा बैयावनो। नों मानो बिब्दि लिरदो? डिलेट खालाम, दानो। नों बेनि सायाव उल्था भिडिअ बानायनानै रिप्लाइ होब्ला मा जागोन? बे हौवा मानसि, खोनाबाय? जेरावबो खामानि मावगोन, थागोन, जागोन, न'आव फैयाबो जानो हागोन, नोंनो रां थाइसेबो हराबो जानो हागोन। नों मा खालामगोन? मा खालामगोन? कर्टआव केस होनाय, पुलिस केस खालामनाय, बेफोरखौ एसां सहस सानदों? बेफोरबो सहस नङा। बिसि फिसायनि नांलाय खमलाय गारलायलायनाय जानायाव बेफोरखौबो फोजोबना होनाया, कर्ट केस खालामनानैबो, बेफोरबो सहस बाथ्रा नङा। बेसेबांबा बोसोर बोसोर नांगौ, जोबनोनो थाङा। मा खालामगोन? गावनि फिसायजों, गावनि हौवाजों लोगो जा, मोजां संसार जा, गथ' सानै गेब्ला गेब्ला दं। बोरैबा नुयो, बोरैबा मोनलायो नोंसोरखौ नुयोब्ला, नोंसोरनि संसारखौ नुयोब्ला। नाथाय नोंसोरो ससियेल मिडियायाव जेबो बुजिनो रोङाखै, जेबो बुजिनो रोङाखै। जानला मानला गल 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 गिदिंगासिनो दङ। मैदोम आरो दैदेना नोंखौ फिसिया, नोंनि गथ' सानैखौ फिसिनाय नङा बिसोरो। बे बाथ्रा फंसेखौ मोजाङैनो गोसोआव लाखि। आरो आं दैदेनखौ मा होनना बुङो? आंखौ जेरै सनमान होयो दैदेन फंबाय, आंबो नोंसोरखौ सनमान होयो, नोंखौ सनमान होयो। दाख्लै नोङो एसेबां गोजाननिफ्राय, गसाइगावनिफ्राय आंनियाव हाबायाव फैदों। बेसेबांबा खरस दङ, थाव सोनायनिफ्राय लानानै, आंनो मायबा मोनसे होलांनायनिफ्राय लानानै। आं मायबा मोनसे बुंनांगौब्ला गोबां गाज्रि जागोन फंबाय। आं वार्निं होदो, आं जेबो बुंला। नोंसोरनि बेफोरबायदि गल गल साथामनि गेजेराव गिदिंलायबाय थानाय ससियेल मिडियायाव, बेखौ बन्द' खालाम दैदेन फंबाय।
आंनि खाथियाव थानाय आंखौ नुब्लानो हाबा जानो होनना गाख्रबबाय थानायानो आं सिटि होनाया 10 जनसो फैयाखै 10थासो फैयाखै दैदेनफंबाय नोंनोथ' आं सिटि बर'आखैलै फंबाय एसेबां गोजाननिफ्राय फैदो नों आबुल सुबर्न आंखौ सनमान होदो ना बेनिखायनो आंबो सनमान होनानै नोंसोरखौ बुजायाखै आं बुजायनांगौब्ला नोंसोरनि इमेजआ ओरैबायदि गाज्रि मानो होनोब्ला दैदेनफंबाय नोंसोर संसार जाबाय हिनजावबो दङ बेनिखायनो आं नोंसोरनि गेजेराव हाबाखै आरो नोंसोरखौ बुजायाखै आंखौ सनमान होयो नालाय एसेबां गोजाननिफ्राय आंनि न'आव नुजाफैदो आं सनमान होयो आंनि साखाथिनि आंखौ नुबानो गाख्रबबाय थानायानो फैबावाखै नोंसोर फैदोबा बिसोरबोथ' फैनो हागौमोन मानो होनोब्ला बोसोर न'आवनो थायो बिसोरो 24 घन्टा न'आवनो थायो आंसो मास मोनसेल' न'आव थायो आंनो दुनियाखौ गिदिंबावो दुनियाखौ खारथिंबावो नाथाय 24 घन्टा न'आव थाबाय थाग्रा मानसिया 2 घन्टानि थाखाय आंनाव फैनो हायाखै अब्ला सानना नायामोन आंखौ माबायदि बेबुखौ बानायदो माबायदि थगायदो अब्ला दैदेन नोंसोरो न'आव एसेबां गोजाननिफ्राय न'आव फैदो सनमान होयो फंबाय आं वार्निं होदो दैदेन फंबाय आरो मैदोम आं वार्निं होदो नोंसोर सानैखौ नोंसोर सानैया गोदाव सोराव भिडिअ दालाबासो सन्जिता दैदेन आरो मैदोम नोंसोर साथामनि गेजेराव जिथु गल गिदिंलायबाय थादो नोंसोरो बन्द' खालामदो नङाब्ला आं बुंनांगौब्ला नोंसोरनि माबाया अयथासार गाज्रि जागोन आं बुजायनांगौब्ला होनखायो आं जाय नोंसोरखौ रावबो बुजियाखै आं बुजायगोन आं बुजायनांगौब्ला आरो आंनि बुजायनायखौ लानानै नोंसोरनि माबाया ओरैबायदि गाज्रि जागोन इउटुबा आइनिखायनो बुङाखै संसार जाबाय भाइ हिनजाव दंजोबो ना गथ' गथाय गैयाब्लाबो सन्जितायाथ' गथ' दङ आंबो संसार जाबाय भाइ आंखौ साननाङा जेम्सआ संसार जाबाय हाबा जाबाय बे सिगांनि बायदि बुंनाय नङा आं बुंगोन बुजायगोन आं आरो आंजों नांग्राफोरखौथ' आङो गोबां मानसिजों आं नांलायबोबाय जिबनाव इउटुब बानायनानै नाथाय आङो मोनसेबो नांलायग्रोआखै गुबुना आंजों नांलायनायावसो धैर्य थानांगोन फंबायमोन आंखौ सासे मानसिया मोनसे समाव मोनसे बाथ्रा बुंदो बेनिफ्राय आं बेनि सायाव खेबसेल' मोजाङैनो गोलावै भिडिअ बानायना रायदों आं खेबसे रायनायनि उनाव सासे मानसिया आंनि सायाव पार्ट 1 पार्ट 2 पार्ट 3 आंनि इमेजखौ गाज्रि खालामनो थाखाय थेवब्लाबो आङो खेबसे बुंनायनिफ्राय मालाबाबो बार रिप्लाय होफेराखै जेननाय आरो देरहानाय थायो नों स्रि थाबानो जेननाय नङा नों स्रि थाबानो जेननाय नङा गासैबो देरहाजोबनो लुबैयोब्ला बाथ्रा बुंनानै मा जानो आंखौ नाय नोंसोर स्रि थानानैनो आं खामानि मावबोगासिनो दङ जेबो बुंफिनाखै दुनिया आंखौ गाज्रि मोननांदों नंखाय बाखाय बाथ्राखौ लानानै अब्ला नोंसोर मा जादों धैर्य गैया धैर्य थानांगोन आं जेबो बुंथ'ला वार्निं होबाय आंखौ जेबो बुङा होननानै दा सान बुंगोन आं बुंनांगौब्ला नोंसोरखौ आं उन्दै होननानै जेबो बुङाखै अब्ला लोगोफोर दिनै भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै जय हिन्द